होनखो सेंग्रा सिख्लाफोरा मंगलखौ जायालासिनो खारबाय? औ जेरैबो जारला जाबाय। दालाय माथो खालामबावनांगौ जाखो? बेनोथ' मा खालामनाया मोजां जागोनसो सानबाय आं। नंगौहाय खैफोदफोरा फैयोबाथाय जोबनोनो रोङा। दे अब्ला नों थाथ'दो दे, आं दसे नायनि मा खालामबा मोजां जागोन। बा सोरबा रं नाम्बारजों रायलायगासिनो नामाब्रा? खोनासंखोमानि र'। आं मालाय माथो बुंबावनो आरो। बांद्राय सिन्था खालामनाङा। बांद्राय सिन्था खालामनानै दा ओंखाम ओंख्रिखौबो जायालासिनो दाथा नोङो, जादे। दे बिदिनो आंखौ गोजानाव थानानैबाबो अनहरबाय था दे। आंलाय नोंखौ अनखायो माथो। दे अनगोन आं गोजानाव थानानैबाबो। दे अब्लालाय दोनथ'बाय आं। आयौ फाग्ला! मानसिनि फन रायलायनायखौ बिदिखि खोनासंखोमायो? सोर रं नाम्बारलै? हो आइ बिखुनजो सोर रं नाम्बारजों रायलायदों नों? मेने मुने बा खोन्थालाय सोर रं नाम्बार बे? आयौ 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 लाजिथाराबो बे बिखुनजोखौ बिदि बुंनो। बा रं नाम्बारजोंबा रायलायनो लाजियाखै, आंनि सोंनायखौसो लाजिबावो। बा रे बिखुनजो बा। आंलाय मा रं नाम्बारजों रायलायलाबायनांगौ जाखो? बा बिखुनजो थगायलायबावो हा? सिख्ला गोरलैफोरबायदि थगायलायो। आंनो खोन्थाबालाय माथो जायोब्रा? हा देलाय बिखुनजो खोन्थालाय सोर रं नाम्बारजों रायलायबाय थायो नोङो? रावबो रं नाम्बारजों रायलायाखैहाय। मा गोदाव सोराव बाथ्रा सोंबाय थायो नोंलाय? हा जावैसो? है खोन्थाया नामाब्रा आंनो सोरजों रायलायदों? आंलाय सिनाखि मानसिजोंसो रायलायदों दा। मा रं नाम्बार जालाबायनांगौ जाखो? आं सब बुजियोलै, सब बुजियो। दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफ्राथ' लेखा गोरों नालाय फेसबुक वाट्सएपजोंनो लाइन मारियो। नोंसोरथ' बारा लेखा रोङालै, रं नाम्बारजोंनो खारबाय थाया नङा होमबा? हा लेखा रोङिफ्रा रं नाम्बारजों खारो नङा होमबा? फरायनो रोङिफ्रा। आयु अमाराजा साला दावदै गला खर'आव नोंना मेलेम गैमारला। मा सोंनाय जादों? बिखुनजोखौ बिदि सोङो नामा? जानोबोहाय मा सोंगासिनो दं बे आंनाव? एसे बाहेरफ्राव ओंखारलाबायनोसै आं। ओइ अमाराजा, नों आंनि आइखौ एसेबो सनमान होथारा आरोना। आइखौ नों मा सानोहाय? जात होनबाय थानो? ओइ फनाव रायलायबाय थानाय नुनायखायसो सोरजों रायलायदों होननानै सोंदों दा। मा फनखौलाय मानसिजों रायलायनो थाखायसो लाखादों दा। बिदैनो लायाखैना फनखौ। आच्छा नोंनि नोमा गावरेमाया मालाय रं नाम्बारजों रायलायगासिनो दासान्दि मिथिबाय? रं नाम्बारजों आं खोनादोंना मालाय जि खबर लालायदों गोदै थार मालाय। जालायखो रं नाम्बार? आच्छा थाइबानि लारु रं नाम्बार नङाबाबो नोंसानि आइया सोरखौबा गोसोथोथारदोंलै। आयौ बे खोथाखौ खोनानायनि सिगां आं मानो थैग्रासै? आंनि आइयालाय बे बुरै बैसोआवलाय सोरखौ गोसोथोनांगौ जाखो? गोसोथोनाया बैसो मिथियानो, धोरोम सोरोम जाथि फाथि जेबो नायानो, बैसोबो नायानो, बोरायबाबो बुरैबाबो गथ'बाबो मोजां मोनलायनो। गोसोथोनायाव जेबो बैसोनि सिमा गैयानो। नोंनि खर'आनो होननानै बुंदों। दाद हांग्रिमानदि आं बुंदों नामा? लिरगिरिफोरासो लिरनानै गालांदों दा। आबै आयु मा जाखो आबा सना? आंखौ बुदों। मा नोंखौ बुदों? सोर बुदों नोंखौ? हो खोन्थालाय आंनो। आंखौ बुदों। हे उनाव गाबबाय था, खोन्थाग्रो माबार सोर बुदों नोंखौ? सिख्लाफोरा बुदों नोंखौ, सिख्लाफोरा। मा सिख्लाफोरा बुदों नोंखौ? खोन्थाबा सोर बुदों नोंखौ? सोर हौवा मोननो रोङि सिख्लाफ्रा बुदों नोंखौ? बुदों आंखौ सिख्लाफ्रा बुदों। खोन्थागोन ना नों एमावराजा सोर सिख्लाया बुदों नोंखौ? जोंहानि खासि बिबाराव सिख्लाफ्रा फट' साफायगासिनो दंमोन, बेखौनो एदावहैदोंमोन आङो। एदावनायखौनो बुदों आंखौ। नोंहाबो मालाय मानो सिख्लाफोरखौ एदावनांगौ जाखो? हेइ हांग्रिमानदि एदावनांगौ, सम सिख्लाफोरबो एदावनांगौ, बिदि होननानै बुजानांगौ मानो? हा एमावराजा मानो बुजानाय नों सिख्लाफोरजों? मोजांखौनो फोरोंथारदों नोङो। सिख्ला एदावनो फोरोंदो। आयौ मोजांखौनो मोनदों आं। सोर सिख्लाफ्रा बुनानै हरदों मोजाङानो जादों। नायलाय आफा, आइया मोजांसो मोनदों होनबावदों आंखौ। हेइ गाबबाय थानांला बेयाव। आरो ओइ हांग्रिमानदि थां सैमा फाग्लिनि रलखौ प्रेक्टिस खालामबाय थां। औ सोर सिख्लाया बुवामोन आंनो खिन्थिलाय एसे। दाबो फट' साफायगासिनो दं खोमा इसोरो। नायनाङोबा मोजाङैनो साफाय दे फट'खौ। खासि बिबारखौबो लाफा, बिराद मोजां नुनाय बायदि। जागोन होनबाय थानाङा। आफा आंखौ बुग्राफ्रा बैसोरनो। आच्छा नोंसोरसो। ओइ मोजाङैनो साफायदो फट'खौ। ओइ थगालिफोर आंनि खासि बिबाराव मा मोनदों नोंसोरो? जों फट'सो साफायदों। साइस गैया बाइस गैया हाजो हुजो महरखौ लानानै आंनि खासि बिबाराव नोंसोरो फट' साफायदों? हा आरो साफायदों आंनि फिसालाखौ मानो बुनांगौ नोंसोरो? मानो? एमावराजानि बिफासो होनबा नोङो? देलाय खोन्थाय आंनि फिसाला एमावराजाखौ मानो बुनाय नोंसोरो? जोंखौ एदावदोंबा जोंखौ आइसक्रिम जानो नामा
चावमिन जानो नामा होननानै लिंनायालायो एदावबाय थादों जोंखौ आइला दाया माथो बिथिंसो बांसिन जाबाय आच्छा जाबायदि जाबाय जायखिजाया नोंसोर आंनि खासि बारियाव फैनानै फटक साफायनाय सेलफि लानाया बन्द जानांगौ आरो मिथिबाय मोजां नुनायखायसो साफायफैदों दा आरो खासि बिबाराव फटक साफायनायालाय माथो जानो नोंसोर सारा हाराव हुराव महरखौ लानानै फिल्टार लगायगोन मेकआप दाफुंनानै आंनि खासि बिबाराव फटक साफायजागोन हो नोंसोरासो लाब दङ आंहा मा दं हो आं मा मोनगोन खासि बिबारनि बिगोमा जानानै आंहा मा मोनगोन आयौ खासि बिबार आन्थाखौनो बिदि होनबाय खासि बिबार आन्थाना हो गावबागाव न' मानो गायना लायाखै नोंसोर खासि बिबारखौ हो गावबागाव मानो गायनानै लायाखै आरो दाथ' नोंसोर फटक साफायबाय डिलिट खालाम जुदि डिलिट खालामाबा अमाराजानि खासि बिबार होननानै फैयो फेसबुकाव केपसनाव लिरनानै दोन मिथिबाय नङाबा दिगदार जागोन नोंसोरो जागोन दे होगोन अमाराजानि खासि बिबार होननानै बयबो साफायनोबा फै होननानै होलायबावगोन जोङो थां दा नायनो सुखुला आं नोंसोरखौ थां जुदि थांनोसै माबायदि खासि बिबार आन्थाखौनो इसिबां दावराव खालामो साला सथां फाख्रि सिख्लाफोरनि आखलबाथाय जेराव बिबार बारि नुगोन बेयावनो फट' लानो ख्लाब खासि बिबार नुनांगौल' आरो बारनांगौल' आरो खासि बिबाराबो आरो बेसर बारिखौथ' दा बुंसैलै आरो सान बिबारा सानफ्लावारा बेखौ दा बुंसै बेफोरखौ नुबानो सिख्लाफोरा हायला फट' साफायगोन आरो र' एबारनिफ्राय बे खासि बारियाव खिनासो दोनगोन आं फट' साफायनो फैबाथाय गादलानायनि होद आंखौलाय मा जानोसै बायदि गल'ल' नायबाय थाखोब्रा थफिराम टपिक गैला थां सेंग्रा सिख्लाफोरखौ लिंनानै लाय थां होद आंनो थिनहरथारबाय बिसोरखौलाय बोरै लिंनानै लायनांगौब्रा ओइ सान्थाला माबा मोनसे बुंदोब्रा खाफालादो जिला दिनै खुगायाबो जिलाबायलै जेबो बुंनो राव गैला आंहा दा मा खालामबावनो जाखो आङो सेंग्रा सिख्लाया गाज्रि मोना थांनाय माने न'खरखौ गाज्रि मोना थांनाय दा आं मा खालामबावनांगौ जाखो थफिराम नोंनि थाखायनो दुखु जानांजोब्बाय आरोखि बयबो नोंखौनो थां सेंग्रा सिख्लाफोरा लिंनानै थां आंसो लायनांगौ होनबा जेरै सिबिनानै थिनहरदोंमोन बेबायदिनो लिंनानै लाबोफिन आच्छा थारमाने नैबे पुस्टलखौ देखायनानै लिंना लायफिननांगौ आरोना साला गरम बारा मा पिस्तल खिथिबाय थायोब्रा थाथ' आं इउ गैया इउ आया माबायदिथ' मानसिफोरा पिस्तल लालायना गिदिंनाय जिनिसखौ मा बुस्थु होनना मा जाबावगोन दे सेंग्रा सिख्लाफोरा फैयाबा नैबे थफिराम थानायाव माखौ जिंगासिदों नै लाबोफिनबाय आं सेंग्रा सिख्लाफोरखौ पिस्तल देखायनानै नुबाय सेंग्रा सिख्लाफोरखौ बोरै हमनानै लाबोफिनखो आं दे मोजाङानो जाबाय बयबो फैफिनबाय मोजाङानो जाबाय दे सोमस्रिहाय सेंग्रा सिख्लाफोरनो जानाय लोंनायनि लाहार फाहार खालामना होदो जागोन आफा दे फिसाफोर मोजाङैनो मोजां थांदो आरो मोजाङैनो मोजां रायजो जालांदो आफा नोंसोरबो मोजाङैनो थादो बिथ'रि आफाखौ मोजाङै नायदो ओइ दे माबारलै न'आव थांनांगौ आंहा थाब दे आया रायगोन न'आव थाब हाबहैयाबाथाय न'आव थाब सहैबाथाय आया रायो आयु दाबो रायजायो बिमाजों बोराय मांग्रांग्रां बोराय हद'द'नो होद साला आंखौ बोराय होनबाय थायो नोंलाय सानबेसे सिख्लाय थागोनब्रा ओइ सन्थला दे माबा खुलुम आरो थुदो माबा खुलुमलायनांगौ आं खुलुमनो लाजियोलै आफा दे फिसा नोंबो मोजाङैनो मोजां रायजो जादो बिहाव बिखुनजोनि खोथा मानिनानै सोलिदो दे आइ जागोन आफा नोंहा जावैसो खुलुमनो हामा उनाव नोंखौ खुलुमिनि थाखाय आंहासो पाप नांबालाय जेबो नङा खालि गेदेर मानसिखौ अननाय सिबिनाय मान होनो रोंबानो जायो दे थांदो फिसाफोर आं नोंसोरनि थानायखौ नायनो हानाय नंला गुमै आंखौलाय लांफागोन ना लांफाया दा गुमैहाय मा जाखोलैसो जाबाय थागोनलै नोंसिना थौ माबा आंखौलै बिदि मेथाइ खनलायबाय थाबा गारा खारगोनलै गियोलै आं नोंखौ आयौ बिबनांखौनो गियो बेना बिथ'रि थादो दे जों थांनोसै जागोन आब' देलै थाब दिनैनिफ्राय आथिमंगलाव थांलालै आं रावनिबो आथिमंगलाव थैबाबो थांलालै सोरबा गाबै लिंबाबो थांलालां थाङा होनबा नों गबाय नों थफिरां नोंनि आथिमंगलाव थांनांगोन आरोलै नोंलाय माबा आठमंगला माबा हाबाफोराव मन्दपफोराव जिरायनाय मानसिफोरखौ खुलुमबाय थानाय बालायलांलां हाबा जायालासिनो दल' थाग्रा हिनजावखौ लाबोगोन गथ' गथाय खांगोन हाबा जाबा जाया थागोन बिदिनो समाजनि बेरेखा खामानि मावबाखि जागोन आरो थफिरां साला उरलै बेयाव गियान फोरोंबाय थाना आंनि सिगाङाव बारा लाना खारजागोन बेलै आंजों हाबा जाबा खालामा ओरैनो न' दोनहैगारगोन आं लाजिया बे
Oi, beli ku laju bapak nungku laju taralang. Baik apa hadam demlang? Oh, ni beu ni. Ba ko le dang sik. Ai, Shamsi. Manci batra bunga menliang. Ma batra. Nang gaji semen nama bra. Anglai mana gaji menanggo dia bungna. Ai ba suba gerleyang ko. Ayo nungkula nan suba na mujaki cei. Ai batra ko ang bungan be batra ko kenanani nang baraga jengkana mahaken. Suba gana maganan ko. Ini suba ge kade bra. Bugu kade. Santala, nang angni फिसाय जाबाय आंलाय नोंखौलाय मानो सोबा नांगौ जाखो दे बुंना मा बाथ्रा माबालै नों साफाया हाग्रिमोन दे बिमाखौसो गोलो नङाथ' बेफोर खोथाखौ मा बुंलाबायदों नोङो सन्तला बेनिखायनो सोबाग्रो होननानै बुंखादोंमोन ना आं नोंखौ आं हले खोमाजों खोनाथारदों दै रायलायनायखौनो हाग्रिमोन दे बिमाजों नोंसो आफाजों आरो रायलायनायालाय बयजोंबो रायलायखायो जों जेरै नर्मेल रायलायो बेबायदिनो रायलायदोंदां एख' नर्मेल नङालै बिसिनि रायलायनायखौ माबा आथा गोनां सिथा गोनां बायदिसो मोनदोंलै आङो Hai, malai आइथिंफोराव रोदा सुजोबबाय नामा ब्रा मा दाबो फैलालै मोनसे जायगायावनो मा थाबथाबाय थाखो थांगौ बांद्राय लेट खालामबाय थानालै आंहा अमाराजाखौबो लोगो हमनो थांनांगौ अमाराजाया ओरैनोबा डाइरेक्टर जाबाय बेनि फिल्माव गुन्दाल' लानो थांनांगौ आङो आला दंफांफोर बायदि रोदा सुलायगासिनो दं टाइट ओइ सानस्रि आं बुंनायखौ गाज्रि मोननाङा दै आं खोनानायखौसो बुंदों आरो फैदो थांनोसै हाय लोगोफोर माबोरै दं गासिबो मोजाङै दङ ना स' लोगोफोर भिडिअखौ सानफ्रोमबो लाबोबाय थानो हायाखै आरो गोसोबायदि कन्टेन्टफोरखौ बानायनो हायाखै आरो ना समनि आंखाल दासान्दि मोनसे खामानि जोबोरैनो मुखुब जानानै दङ बेनिखायनो थाब थाब भिडिअ लाबोनो हायाखै बेनि थाखायनो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिनाय थाबाय लोगोफोर फैगौ नभेम्बर दाननिफ्राय नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां मोजां टपिक नुबाय थागोन मिथिबाय आरो दाबो जेसेबां हायो एसेबां लाबोबाय थानो नाजागोन बिदि नङा जे नभेम्बरावसो लाबोगोन बिदि नङा लाबोबाय थागोन गेजेर गेजेर आरो दाथ' हांग्रिमोनदि बिमाजों ओमफ्राय सन्तला बिफाजों बिराद कमेडि बिसोरनि कानेक्सनखौबो लाबोगासिनो दङ आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन स' बाय बाय लोगोफोर टेक केयार भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव बाय बाय